Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर जोंनि नैबे BTC सरकारनिफ्राय आरोबाव जोंहा थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि थाखाय साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैनो थांगासिनो दङ जोंनि BTC नि नैबे हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्रायबो जोंहा 450 जोंहा थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि थाखाय भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दङ नैबे मास मोननैनि बिथोरावनो जोंहा एपइन्टमेन्ट होनायाबो जागोन जाहैबाय दा बेनिखायनो गोदानैसो साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगोन ना सिगांनि जा जोंहा रिक्रुटमेन्ट प्रसेसआ आद्रा दङमोन थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनिया दा बेखौनो बिथांमोना माने फिल आप खालामगोन नामा दा बिनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो जोंनि नैबे BTC नि वाटार रिसोर्सेस डिपार्टमेन्टनिफ्रायबो जोंहा गोदान साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दङ थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि थाखाय दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासैबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय लोगोफोर आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गासैबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा जोंनि नैबे BTC नि EM नैबे हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टनि देरहासार बसुमतारी बिथाङा माने आपडेट नोंथांमोननिसिम खोन्थाहरदों आरो जे नैबे BTC नि हेल्थ डिपार्टमेन्टआव जोंहा गोबां साख्रिनि भेकेन्सि लांदां जानानै दङ दा थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि थाखायबो भेकेन्सि दङ दा बेजों लोगोसेनो गोबां जोंहा भेकेन्सि दङ जाहैबाय दा बेनिफ्राय नैबे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि थाखाय गासै 450 ता जोंहा भेकेन्सि दं जाहैबाय दा बेनिफ्राय CSB खौ बिथाङा बुंखाबाय बेनो आरो साख्रिनि एपइन्टमेन्टखौ एबा साख्रिनि थिसनथायखौ गोख्रैनो होनांगौ होननानै रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ माने गोख्रैनो खालामनांगौ होननानै बिथाङा बुंदों जाहैबाय दा बेनिफ्राय मास मोननैनि बिथोरावनो एपइन्टमेन्ट होनायनि खामानिखौ माने CSB आ मावगोन बेबादि बिथांनिसिम बुंदों जाहैबाय दा बेनिखायनो बेखौ जोङो जुदि नोजोर बोयोबा दा बियो सिगांनि जा माने थार्ड ग्रेडनि फोर्थ ग्रेडनि जोंहा आद्रा थानाय जा रिक्रुटमेन्ट प्रसेस दा बेखौनो माने इन्टारभिउ लानानै एपइन्टमेन्ट होनायनि बाथ्रा बादिसो आं सानदों आरो मानो होनोबा मास मोननैनि बिथोरावनो जुदि गोदान साख्रिनि एपइन्टमेन्ट होनांगौआथ' एसे जोंहा माने बे जाथावना नङा जायो मानो होनोबा गिबियावनो माबाया साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ फैग्रोगोन बिनि उनाव एप्लाइआ जागोन दा बिनि उनाव रिटन एग्जाम जागोन इन्टारभिउ लानाय जागोन नङा होमबा दा बेखौ मास मोननैयावनो फुलफिल खालामनांगौआ गोब्राब जायो दा बेनिखायनो आं बेखौ सानदों सिगांनि जा थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि जोंहा रिक्रुटमेन्ट प्रसेसआ थाबनानै दं आद्रा जानानै दङ दा बैखौनो माने इन्टारभिउ लानानै एपइन्टमेन्ट होगोन बादिखौ आं सानदों दा अब्लाबो बियो कनफार्म जायाखै आरो जेनेबा सिगांनि रिक्रुटमेन्ट प्रसेसखौनो बिथांमोना रिस्टार्ट खालामनानै एपइन्टमेन्ट होगोन ना गोदानैसो भेकेन्सि ओंखारना फैगोन बेथ' जोंहा कनफार्म जायाखै अब्लाबो नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरदों आरो जोंनि नैबे BTC नि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टनि EM देरहासार बसुमतारी बिथाङा बेखौ बुंहरदों जे गासै 450 साख्रिनि भेकेन्सिनि एपइन्टमेन्टखौ मास मोननैनि बिथोराव होनायनि बाथ्राखौ बेहाय बुंदों दा बेनिखायनो गोदान भेकेन्सि फैयो ना सिगांनि रिक्रुटमेन्ट प्रसेसखौनो बिथांमोना इन्टारभिउ खालामो दा बे जोंहा एसे उनाव माने आपडेटआ ओंखारना फैगोन दा जिखियानो जामानो नोंथांमोननि थाखाय बे गोजोनथाव रादाब होननानै बेखौ बुंनो नांगोन थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि थाखाय जोंनि नैबे हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय BTC निफ्राय 450 जोंहा भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दङ दा बेजों लोगोसेनो जोंनि नैबे BTC निनो वाटार रिसोर्सेस डिपार्टमेन्टनिफ्राय जोंहा भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दं बिनि थाखाय जोंहा दायो SIU आबो एप्रुभेल जाखाबाय नोंथांमोननिसिम आं बेखौ खोन्थाहरनाय जादोंमोन बे जाहैबाय SIU एप्रुभेल जानाय दै गासै साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां एप्रुभेल जागोन नैबे वाटार रिसोर्सेस डिपार्टमेन्टनि थाखाय 142 ता साख्रिनि भेकेन्सिया एप्रुभेल जाबाय थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि थाखाय दा नोंथांमोना नायनो हागोन नै जोंहा थार्ड ग्रेडआव मा दङ जुनियर एसिस्टेन्ट दङ सेक्सन एसिस्टेन्ट दङ दा बेनि थाखाय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया नायदो नै जुनियर एसिस्टेन्टनि थाखाय 20 ता भेकेन्सि दङ सेक्सन एसिस्टेन्टनि थाखाय जोंहा 71 ता भेकेन्सि दङ बे जाहैबाय थार्ड ग्रेडनि भेकेन्सि दा बियो आरो इनक्लुड दंबावसो दै बियो गोदानैसो साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट ओंखारना फैगोन बेनि थाखाय गोदान माने SIU एप्रुभेल मोननायसो बै सिगांनि जा एप्रुभेल मोनखांनाय दा बियो इनक्लुड नङा सिगांनि जा पस्टफोरा एप्रुभेल मोनखांनाय बेथ' थाखागोनखा दा बेजों लोगोसेनो माने दायो गोदान आरो नैबे वाटार रिसोर्सेस डिपार्टमेन्टनि थाखाय गोदानै SIU खौ एप्रुभेल मोननो हाबावबाय नायनो हागोन नै डेटखौ 31 मार्च 2026 बिनि सिगांनि जेसांखिनि माने सिगाङाव माने SIU मोननो हादोंमोन दा बियो बेहाय इनक्लुड नङा दा बेखौबो मिन्थिना लाबानो जाबाय नोंथांमोना दा बेनि थाखाय जोंहा ग्रेड 4 निबो भेकेन्सि दङ नोंथांमोना नुदों जानो हागौ नै ग्रेड 4 आव जोंहा खालासि ग्रेड 4 अफिस पियन दङ अफिस चौकीदार दङ दा बेनि थाखाय 43 ता जोंहा खालासिनि थाखाय अफिस पियननि थाखाय 3 अफिस चौकीदारनि थाखाय जोंहा 3 दा बेनिखायनो ग्रेड 3 आव जोंहा 91 ता भेकेन्सि दङ ग्रेड 4 नि थाखाय जोंहा 51 ता भेकेन्सि दङ गासै 142 ता जोंहा भेकेन्सि ओंखारना फैनो थांगासिनो दङ गोदान साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ जोंहा फैनो थांगासिनो दङ CSB नि थ्रुयैनो जोंहा बे माबाया फैगोन आरो CSB निसिम बेखौ हरखाब
हरखाबाय नोंथांमोना नायनो हागोन नै बे एप्रुभेल जा मोननानै बेखौ जोंनि CSB निसिम बेखौ हरखाबाय CSB नि सायावसो दायो सोनारसिगोन आरो बिथांमोना माब्ला साख्रिनि एडभार्टाइजमेन्टखौ होनानै एप्लाइ खालामनानै माब्ला साख्रिनि थिसनथाइखौ बिथांमोना होगोन CSB नि सायावसो दायो सोनारबाय SIU आ माने मोनखाबाय आरो नैबे वाटार रिसोर्सेस डिपार्टमेन्टनिया दा बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय दा बिनि थाखाय जोंहा साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ माने एसे उनावनो फैखासिगोन आं बेखौथ' सानखादों मानो होनोबा माबाखौनो होखाबाय नालाय मा होनो SIU नो एप्रुभेलखौनो मोनखाबाय CSB निसिम बे थांखाबाय दा बेनिखायनो एसे उनावनो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो मोनसिगोन दा बेजों लोगोसेनो जोंहा BTC आव गासै 39 था डिपार्टमेन्ट दङ दा अब्ला नोंथांमोना साननानै दो हेल्थ डिपार्टमेन्टआवनो थार्ड ग्रेड प्रग्रेडनि थाखाय 450 ता भेकेन्सि दा बिनिफ्राय वाटार रिसोर्सेस डिपार्टमेन्टआव 42 ता दिनैसिमाव दा बिनि अनगायैबो जोंहा गोबां डिपार्टमेन्ट दङ दा बेफोरखौ जोङो नोजोर बोयोबा गोबां साख्रिनि भेकेन्सिया जोंनि नैबे BTC आव लांदां जाना दङ डिपार्टमेन्ट वाइसआव दा बेनिखायनो नोंथांमोना एसे उनावनो एप्लाइखौ खालामजोबनो हासिगोन आरो सिगांनि जा जोंहा रिक्रुटमेन्ट प्रसेसआ आद्रा जाना दङमोन दा बिनि इन्टारभिउ जानाय रिजाल्ट मोननाय बे जोंहा लासै लासैनो जालांसिगोन नोंथांमोना बयबो एसेल' नेनानै थाबानो जाबाय नोंथांमोना माने गोदान भेकेन्सिनि थाखायबो एप्लाइ खालामनो मोनगोन दा बेजों लोगोसेनो इन्टारभिउनि थाखायबो जायफोर माने सिगाङाव क्वालिफाइ जानाय रेडि जाना नोंथांमोना थाखादो दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखिनि आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंहरनांगौ दङबा भिडिअखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय आरो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिफोरनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो बिनि थाखाय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों